गिबियाव बारग' NDB आरो APB लाइमोन गांखंनि जानानै दुलाराय BTC बासि रायजो राजानिसिम जोंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै जोंनि प्रेस मिट लानायनि थांखियानो जाहैबाय, जोङो दिनै APBनि जानानै जोङो दिनै दुलाराय बर' रायजो राजाफोरनियाव जोङो भट बिगोन। बेनो जाहैबाय, दिनै APBनो भटखौ मानो होनांगौ आरो APBया मानि थाखाय जोनोम जादों, बेफोरखौ गोबां मिडियानि गेजेरजों जोंनि दैदेनगिरिफ्रा फोरमायलांखाबाय। थेवबो आरो दिनै जों एसे बुंबावनो सानदों। दा बेनो जाहैबाय, APB होननानै बुङोब्ला NDFBनि बेनारावनो जोनोम मोननाय। दिनै NDFBया 34 बोसोर संग्राम खालामनायनि गेजेरजों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे एकर्ड जालांबाय, बे एकर्डनि उनावहाय जोङो जेरैबायदि संस्थापन मोननांगौ बा जोंनि बर' रायजोआ, जोंनि बर'नि थै आरो जिउजों जोनोम मोननाय BTCया जेरैबायदि रैखाथि मोननांगौमोन, बेफोरबायदि जों मोननो हायाखै। दा बैफोरनि थाखायनो दिनै थांनाय 17 बोसोराव BPFआ जेरैबायदि BPFखौ, BTCखौहाय रैखाथि गोनां बा मोनसे हादोरसा हिसाबै खालामनांगौमोन, दा दिनै 17 बोसोर हिसाबै दुलाराय BTC बासिया BPFखौ नायबोबाय, हेफाजाब खालामबोबाय आरो थांनाय 2020 मायथाइयाव UPPLखौ मदद खालामबाय। नाथाय जोंनि BTCया जेरैबायदि रैखाथि गोनां मोनसे आयेनजों सोरजिजानाय मोनसे BTC six schedule काउन्सिलमोन, बेखौ नांगौ बायदियै दिनै रैखाथि लाखिनो हायाखै। दा बैफोरखौ नोजोर बोनानै दिनै एक्स NDFBया जिहेथु 34 इयार्स हारिनि थाखायनो, बे हानि थाखायनो सोमावसारबोनाय हान्जा, दा बैफोरखौ नोजोर बोनानै जेरैबायदि जोंनि BTCया रैखाथि गोनां जानांगौ, बेफोरो जायाखै। बेफोरखौ नोजोर बोनानै दिनै APBया ओंखारबोदों। जिहेथु जोंहा गाबखांनाय दङ, थांनाय समफोराव जों हारिनि थाखायनो नांबोदों, बे हानि थाखायनो नांबोदों, गावनि बिफानि हायाव गाव बिगोमा जानानै थांना थानो थाखायनो जों NDFBया नांबोदोंमोन। फिन दिनैबो बैफोर थांखिखौनो लानानै APBया रायजो राजानि सेराव ओंखारबोदों। बेनिखायनो थांनाय समफोराव जेसेबां बर' रायजो राजाफ्रा BPF UPPLआव भट होलांबाय, नाथाय नैबे खेबसेनि थाखाय APBनो जाहाथे भट होयो। जिहेथु जोंहा थांखि दं, NDB समाव जों जेरैबायदि थांखिफोरखौ लानानै मावदोंमोन, जों जेरै दिनैबो राजखान्थियारि भाबै जोंनि BTC हालामाव जोंनि हारिनि थाखाय जोङो मावनो थाखाय ओंखारबोदों। बेनिखायनो दुलाराय बर' रायजो राजाखौ जाहाथे बे खनसेनि थाखाय APBखौ ट्राकनि सावगारियाव भट होनानै जाहाथे देरहासार खालामो, बेखौनो खावलायहरगोन। दिनै गोबां रायजो राजाफ्रा साननो हागौ, इलेकसन समावहाय गोबां राजखान्थिगिरिफ्रानो गोबां गोदै गोदै राव बुंफैयो, बुरखायफैयो, नाथाय देरहानानै थाङोब्ला बैफोर मोनसेबो मावफुङा होननानै। नाथाय जों बेबायदि नङा, जोंजों सैथोआ दङ। जिहेथु जोंजों सैथोआ थानायखायसो NDB समावबो जोङो जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनो हादोंमोन आरो गाव गावनि बिखानि दुंब्रुद थैखौ बिमा बैसोमुथिनो बावनो हादोंमोन। बेनिखायनो जोंखौ फोथाय, जोंजों सैथोआ दिनैबो दङ। जों जेरैबायदि रायजोनि सायाव खोथा होदों, जों बेखौ मावगोन, रायजोनि फोथायनायखौ जों लाखिगोन। BTC नि सासे गोहो गोरा EM Ranjit Basumatary, जायखौ फेरेंगा होनना मिथियो, बिथाङा माखासे बिसायख'थियारि फोसावनाय मेलाव APBया BPFनि बि टिम होननानै बुङो आरो BJPनि स्पन्सर खालामजानाय टिम होननानैबो एलिगेसन लाबोबाय थानाय नुनो मोनो। बे बेलायाव नोंथांमोना माबाफोर रनजित बसुमतारी एबा BR फेरेंगानि खोथा होननानै बुङोब्ला, बिथांनि खोथाया जेबो मैल' गैया। दिनैनि दिनाव बिथांखौ दिनै दुलाराय BTC बासिजों लोगोसे गासै बर' रायजो राजायानो सासे खुगा गाज्रि बा सोदोमस्रि गैयै सुबुं होननानैसो मिथियो। गथिखे बिथांनि बुंनायफ्रा दिनै BTC हालामाव जेबो गोहोम गोग्लैया। मानो होनोबा नोंथांमोना साननानै नाय, माब्लाबा बियो गहपुरनि बर' आइजोफोरखौबो मोनसे सोदोमस्रि गैयै होननानै बिथाङा सिनायथि होनो नागिरो। मानो बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जायालायनो गहपुराव हाबहैयोबा दख'ना फैखोनानै बर' आइजोफोरजों होसो हरजागोन, बेफोरखि माबा सोदोमस्रि गोनां राव नामा? गथिखे बिथांनि बुंनायफ्रा जेबो मैल्य गैया। बिनि बुंनाय बायदिब्ला गहपुरनि बर' आइजोफोरखौ बिथाङा मोनसे सोदोमस्रि गैयै बा लंथं थाग्रायावसो दोननाय बायदि जादों। आरो बिथाङा माब्लाबा ओरैबायदि खन्थाइ आवरायो, जेनाखि स्टेजाव बिमा बिफा, फिसाजो, बिफा थानानै खोनासङो, बैबायदि स्टेजनि जौस्राङाव थानानै बिथाङा माब्लाबा बुङो जे नोंनि बिखा फोनां फोनां बडि मासाज खालामनाया आयु हाबाब आंनि मोदोमनि खोमोनफोरखौ गसंख्रां होलायदोंमोन होननानै बिथाङा माब्लाबा खन्थाइ आवरायो। दा बेफोर मोनसे सोदोमस्रि गैयै राव। बिथाङा जे सोदोमस्रि गैया, बिथाङा जे सर्ट टेम्पार, बिथांनि बुंनायफ्रा जेबो मुल्य गैया, बेखौ दुलाराय BTC बासिया मिथियो। गथिखे बिथांनि बुंनाया जेबो ओंथि गैया आरो बिथांनि फंफ्रोमबो बाथ्रायाव जों फिननाय होनांगौ होननानै साना आरो बिथांनि लेभेलाव थांनानै जोङो राजखान्थिबो खालामनो साना। मानोना जोंनि थांखियानो जाहैबाय इयुन जोलैखौ मोनसे सोदोमस्रि गोनां बाथ्रा बुंनो फोरोंलांनाय, राजखान्थियाव, समाजखान्थियाव, रांखान्थियाव फोजौलांनायनि थांखिजोंसो जों दिनै APB हान्जाया ओंखारबोदों। बे फेरेंगानि बैफोर बाथ्राफोराव जोङो माखासे बुस्थुखौ फिननाय होजोबनांगौ दं होननानै जों साना। गोजोननि बाथ्रा बुंबाय थाग्रा UPPL हान्जानिनो। बा बि आर फेरेंगानि, जाय बिथाङा निसिमाबियाव बिजाथि होदों, बिथांनि मददगिरिफोरा भिडिअ खालामलायनानै बिपिएफनि मावखुलिखौ बुथुमनो थांनाय जाथाय बेबो जालांबाय। दा बेबायदि मोनसे भाइरेल जानायनि सायाव नोंथाङा माबा बुंनो? बेफोरथ' मुगैथाव, सोंखारिथाव। बेफोर हाबाखौ दिनै गोजोन सुक्तिनि उनाव बा सान्थि सुक्तिनि उनाव मावनाया बेफोरो मोनसे उदखारि, जे गाव जे उदखारिमोन आरो उदखारिनि आखुआ दाबो दं, बैफोरखौ सिनायथि होनाय जादों। बिथाङा माखासे गावनि सामसाफोरखौ लानानै बेफोर खामानिखौ मावदों। थिग बेखौ मावनो नाङा। जों सान्थियै, जिहेथु जों सान्थिखौ मोजां मोनग्रा जोंनि हारिया, दिनैनि दिनाव जों सोदोमस्रि गोनां हारि होननानै जों दिनै सिनायथि मोननो थांगासिनो दं। बेबायदि समावबो जुदि फेरेंगा बिथाङा बेफोरबायदि निन्दनीय खामानिफोरखौ मावोबा, बेबो जोंनि हारिनि थाखाय मोनसे लाजिनांथाव होननानै जों एपिबिनि जानानै सोंखारिगोन। एपिबि हानजाया गोदानै जोनोम मोननाय 5 दानल' जादों। बेनि गेजेरावनो बिटिआर हालामनि मोनबा जिल्लायाव नैबे बिसायख'थियाव गोहोम खोख्लैनायखौ नुनो मोनदों। बेनि गुदियाव मा होननानै सानो? बिनि गुदियाव जोंहा दङ 34 बोसोर एनडिएफबिनि संग्राम। एनडिएफबिनि सोमावसारनायजोंनो जोंनि माखासे हाफ्रा बे दखलदारिफोरनि आखाइनिफ्राय रैखाथि मोनदों। जोंनि हारिया गुबुनारिफोरनि गादबनाय, सोबख'नाय, नासयनायनिफ्राय जोङो रैखाथि मोनदों। दा बैफोरखौ नोजोर होनानै जोंहा दिनैबो गोथां जारिमिनफोरा दङ, जायनि जाहोनाव दिनै दुलाराय बिटिसि बासिया बा बर' हारिया जों एपिबिखौ गनायदों। जिहेतु एपिबिया एनडिएफबिनि बेनारावनो जोनोम मोननाय, बेनिखायनो दिनै जोङो बेफोरबायदि गोहोमखौ लाबोनो हादों। आरो निस्सय जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बिटिसि बासिया बा बर' हारिया जोंखौ देरहासार खालामनानै खुंथाइ गोहोआव दोननानै जोंखौ गावसोरखौ सिबिनो थाखाय खाबु होगोन, जों बेखौ मिजिंथियो। आरो गोबां खोथा साननो हागौ, एपिबियालायनो मानो दिनै बर' हारिनि भटखौल' बिखो? बर' हारिनि भटजोंलाय बिसोरलाय माबोरै सरखार दागोन? खिन्थु बाथ्राया बेबायदि नङा। जोंहा माइनरिटि हारिनिफ्रायबो गोबां दैदेनगिरिफोर दङ, जेरै एबिएमसुनि फाउन्डार प्रेसिडेन्ट माइनुल हक बिथांमोन दङ, आरो बेंगलि कमिउनिटिनिफ्राय जोंहा दिपक देमोन दङ, आरो आदिबासि कमिउनिटिनिफ्राय जोंहा अल आसाम सान्थालि समाजनि आफादगिरि सुनिराम केस्क'मोन दङ। बिथांमोननि मावख्रुबनायजों अनजालि दैमारि बिथांनि आखाइखौ दिनै गोरा गोख्रों खालामनो थाखाय गोबां आदिबासि हारिनि बा बेंगलि हारिनि आरो माइनरिटि हारिनि मानसिफ्रा जोंजों जोलोब लोब लोगो लाफैदों। दा गथिखे बेफोरखौ नोजोर होनानै फैबाय थानाय समाव एपिबि हान्जाया थारैनो खुंथाइ गोहोआव फैगोन आरो बिटिसिखौ रैखाथियै जोङो खुंनो थाखाय खाबुखौ मोनगोन। Thank you.